खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ रंजालि भिडिअग्राफिनि गेजेरजों नोंथांमोनसिम बावहरग्रोनाय जाबाय। आं अनलाइन डान्स कम्पिटिशन कन्डाक्ट खालामनाय जादों। बेयावहाय नाम्बारजों लोगोसे नामबो होनाय जाखादों। नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांनानै जायनिखौनो साबसिन मोनदों नोंथांमोना बिथांमोननि नाम्बार बा नामखौ कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट हरबानो जाबाय। आरो मोनसे जिमेल एकाउन्टजों मोनसेल' कमेन्ट होनो हागोन। बेवहाय मोननै मोनथाम कमेन्ट हरबाबो बेखौ जों गनायनानै लानो हानाय नङा। आरो जों भिडिअनि रिजाल्टखौ सेप्तेम्बरनि 10 तारिखआवसो होनाय जागोन। आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो हाजासे आंखौ सापर्ट खालामदो। दायो आं भिडिअखौ प्ले खालामसै। नोंथांमोना अन्नानै गासिबो नायलांगोन होनना आं आसा खालामो। गोजोन्थों।